बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारियाव फरेस्ट स्कुल एन्ड क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे हाबाफारिखौ मावफुंदों बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु इक' पार्क कारिगावखौ दिनै मोनसे मोजां थासारिजों बयबो गोसोबायदि बेरायग्लांनो हानाय बायदि दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो 30 नं सानजा क'क्राझार आसाम बिधान सभा एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना अन्थाइ खाम्फा गायसनो। दिनै क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय खार गामियाव गोदानै आयेन फरायसालिमाखौ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार मुलुग सोलोंसालिमानि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाड्ड सिंह, क'क्राझार आयेन फरायसालिमानि गोरायुं कृता ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। दिनै क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुसुगाव रायमना हादरारि अरनबारि सेराव थानाय मोसौ फिसिग्राफोरखौ लानानै मोनसे गुवार सावरायलायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों सानसेयाव 50,000 लिटार गाइखेर दिहुननायनि बिटिआर सरकारनिफ्राय थांखि लायो। बे मेहेरगोनां सावरायलायनायाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए माधब सेत्री आरो कुसुगाव रेन्जनि डिअ'प आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो।